guys, logoफोरजों मोनफैबाय मिलन हटेलाव नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय जोबोद टेस्टि जादों। गाइस मैया जों दायो मोनफैबाय मिलन हटेल। हेलो लोगोफोर, आप लोगों को मिलके बहुत ही अच्छा, बहुत ही मज़ा आया। लाइफ में फर्स्ट एक्सपीरियंस मिल गया। So guys, welcome to Bodo YouTuber Meet 2022. That is the first time of Bodo YouTuber Meet. So benikanya बयखौबो आं गोसो गोरबोजों हांख्रायो आरो लोगोसे जोंहा मानाव गिदिर आलासि सफैना दङ। बिथाङा जोंनि बर' हारिनि सासे गोबां गोख्रों रिपर्टार, बेनो जाबाय हान्थिगिरि फरायनाय जासिबाय आरो साबायखर होबाय। थेंक इउ। जय बर' हारिनि सो गाइस, नैबे हटेलावनो जादोंमोन मिलन हटेल रङियाव दङ लोगोफोर, मेन रड जिङावनो आरो लागासिनो ने गाव जानोसै आरोना लोगोफोर। मा होखो बेदर जि जायो आरोना मजा लागायो आरो